बेसे गोथार नोंनि अननाया बिबार बायदि आयै गेवलां गेवथां बेसे गोथार नोंनि अननाया बिबार बायदि आयै गेवलां गेवथां गोसोआव दं आयै नोंनि खुदुमनाया आंनि खावलायाव बानानै दुखु दाजा नों गाबनो नाङा नों आयै बेसे अनफावरि बेसे अनसुलि आयै आंनि बिमा नों। खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरग्रोनाय थाबाय आरो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरग्रोबाय। दिनै नोंथांमोननि सेराव जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जोंहा मेडाम शशि ब्रह्मआ दोंनैसो लिमारिक खन्थाइ फरायगोन। नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो। गियाननि गुबुन मोनसे मुङा अमृत। अमृतनि ओंथिया जाबाय सोरगोनि निजोरा सुदेम। गियाना सुबुंखौ सोराङाव बोलाङो। गियानिफोरा मान सन्मान मोनो। बे गियानानो सुथ्रनि बेरेखायै थुंग्रि दाहाल। गियाना लोगोफोरनि गेजेराव मोनसे गहेना। अगियान सुबुङासो दोनो बेखौ खोबथेना। गियानादि बालाहामानि गुसु दैमु। गाज्रि सुबुङासो फोसावो बिसनि बिजानु। नाथाय बेखौ लानांगोन मोजां सुबुंफ्रा सोलोंना। आखाइनि रेखायावनो दंनो इसोरनि लिरनाय। बेखायनो सानब्लाबो मावब्लाबो गैया जाफुंनाय। गोसोजों मोजां मोजां सानो दाजाब दानख' हिसाब खालामो। नाथाय फेलेङाव गाबनाङो गैया देरहानाय। हाग्रामा गेजेरनि मै फेलेंगि खारहां बारहां खालामो बिबां गिसि। मैया बिख्लो गोबा गिख'आ दुखु जोबा। बोरि नागिरबायो बोज्रां बोसि। जिउआ जोंनि बयनिबो रेलगारि बायदि रोगायो दुखु सुखुनि माला बायदि। बियो अरायथा नङा जोरथायबो नङा। बेखायनो सुखु दुखुजों बुंफबनाय जिउखौ दागि। थैजों दुबोनाय दुखुथिया जिउआबो मिनिसोरां जायो बबेबा समावबो। दुखुखौ दुखु दासान अराय मोजांखौ सान। बिब्दिजोंनो गेलेहरजानाय जिउआ बयनिबो। जोंनि जिउ दावहाया बिबायारि बायदिसो दिरुंजों बोजानाय फुथुलाफोर बायदिसो। गोसोआ बबा गोरबोआ जाम्बा आफा इसोरनाव बिबायनानै जानायसो। आबादथिलियाव गोलोमदै फसराब्ला आखाइ आथिं सोमावनानै मावाब्ला बोरै मोनगोन मोजां आबाद माखौ मोनगोन सम्फद। मोदै आरो गोलोमदैयानो जोंनि मावमा खेला। दान्दिसे समनि थाखाय आबुंखौ होसोनायाव दुखु दाहा सहायनाङो इसोरनि गेलेनायाव। गोलावथार जायो समा गोब्राबथार जायो बुब्लिया। बेखौ उथ्रिनो हायोब्लानो मोनहैनो हागोन सोरगोआव। बोरै सोर बुंनो हाबावनो सोरनि खाफालाव मा। बिखानि खानाय थैसामजों जिउआ बालाहामा। सोरनाबा बालाहामा सोरनाबा गोजोन लामा। नुनो मोनै जिउनि आंथोरखौलाय बुजिगोन मा। सुबुं माहारिनि प्लेटफर्म लानानै जोनोमाव सालायफैबाय रेलगारि बायदि बुहुमाव। मिजिं लाना गावनि आलो गोजोननि नाथाय दाजाब दानख' खालामनाया इसोरनि सायाव। सोर माबोरै फिन होगोन जिउनि लामाखौ सोर मिथिनो गावदि माबायदि मावलांनांगौ। आन्दायो लामा आनजादा गमा हाया रावबो होनो फिन बिनि मावथायखौ। दरसि खोमसि हुरलुं हुथुं जोमै दाखा दाउखा बिदै लाना सुबुंनि गोसोखौ गिहोयोफा। मिनिखोयो गुस्थिया आयना मेगना जायो सोमखे महर लायो बियो रोखा। जिउ दैमानि माया बुब्लिजों दैदेनजानाया मुजिनायावनो दोबैलाङो गोथौ नाला। सामलायगोन सोर फोथायगोन सोर सामलायख' हायै गोसोआ जायो साम'खंख्ला। जिउआ मोनसे बिसनि मुलिजों दाजानाय आरो दं बेयाव
अमृत गसरलायनाय थै रोङै जिउनि जारिमिन नेरसोननि थैथां मोजां खामानि मावना बिहोमा गालांनायनि खुलुमबाय। दिनै नोंथांमोना ससि ब्रह्म मेडामनि बेसेन गोसा माने जोबोद ओंथि गोनां लिमारिक खन्थाइ खोनासंनो मोनबाय। बेबायदिनो नोंथांमोना बिथांनि बेसेन गोसा लिमारिक खन्थाइ खोनासंनो थाखाय अननानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ फोजोबनायनि सिगां जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम जोंनि सिबिनाय आरो अननायखौ जासिहरनानै दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय।